दालिखौ नै एवना लाबाय ओमफ्राय बेदरखौ रुना सुना लाखाबाय नै रुबाय रुनानै आराम सुना लाबाय आरो ना सोर मेजेम जानो मोजां मोनलाय आं बारा मोजां मोना मेजेम जानो अमा बेदर लालायबाय नै लोगोफोर मस्ला लाबाय नै अमा बेदर ओमफ्राय नै संहैनोसै सिंग्रा लाबाय मिस्थि लाबाय थांनोसै दायो रुमाव गाइस अमा बेदर लाबाय आरोना दिनै अमा बेदर जालायनोसै ना लाथ'ला नै एयाव ना फानो दानि दखानाव थांनायाव नै लोगोफोर माबा गोजा दुब्लिजों बारस'ना थांनायाव खावै मोनबोदों नै ओमफ्राय माबा खांख्राइ आंथ' बिदि नुबा हमाबा थानो सुखुखाथ्रा बेखायनो हमना लाना फैबाय आरोना नै मबाइलाव फिसासो नुदों गिदिर दै खावैया एसे नै मबाइलाव फिसासो नुदों नै खावैयो खांख्राइ नै लोगोफोर गाबोन फुङाव बाथोन देजागोन दा दिनैनि थाखाय अमा बेदर लाबोखाबाय अमा बेदरजों नेरसोन बिलाइजों भाजा एवनोसै ओमफ्राय दालि ओंख्रि संनोसै आरोना नै नेरसोन बिलाइ खाना लाबोखाबाय आरोना नै अमा बेदर संगोन आरोना बेजों अमा बेदरा नै दा दिन्थिगोन आङो नै आलौसो अमा बेदरखौ रुनानै लादो नै हालदै होना रुग्रोदों रुनो ओमफ्राय दा आराम सुनानै एवसिगोन आरोना रुनानै लाग्रोदों दालिखौ नै एवना लाबाय नोरसिं बिलाइजों दालि रोसि खालामगोन नै दा दै होगोन दसे उनाव ओमफ्राय बेदरखौ रुना सुना लाखाबाय नै रुबाय रुनानै आराम सुना लाबाय आरोना नोरसिं बिलाइजों बेदर एवगोन आरोना ओमफ्राय दालियावबो नोरसिं बिलाइ होबाय रुना लाबाय मार साफा अमा बेदरखौ नै ओमफ्राय नै माबा दालियावबो नोरसिं होबाय बेखौ रोसि खालामगोन दायो आं दै होनोसै नै दै होबाय नोरसिं बिलाइ दालि ओंख्रिया मोनबाय नै गाइस वाव दालि ओंख्रियानो मोनबाय दालि ओंख्रिया मोनबाय बेदराबो मोनसिगोन आरोना गाइस नै दालिया मोनखाबाय बन्द' खालामबाय आं दा बेदरा मोननोल'सै ओंखामाबो मोनखांबाय जानांसिगोल' जानोसै गाइस नै अमा बेदर दालि ओंख्रि नै जानोसै आङो दायो गाइस माबा अमा बेदर नोरसिं बिलाइ ओमफ्राय दालि नै मार गोथावखा आरोना नोरसिं बिलाइ फाग्ला गोथाव जाखादो लकेल अमा बुथारनाय सोर मेजेम जानो मोजां मोनलाय
आं बारा मोजां मोना मेजेम जानो बेखायनो आं मेजेमखौ दरसेल' लाखादों जाखांबाय नै बारा गैला